नमस्कार, आप देख रहे हैं बुराइल न्यूज़। मैं जिंगरदाऊ और आपके सामने एक खबर पेश करने जा रहा हूं कि जो एक लड़का लगभग 3 महीने से लापता है। जी हां, हेरेन नाम का एक लड़का लगभग 20 बरस का और उनका माता पिता का नाम केदाव लांगटसा और अंतर लांगटसा है। और ये लड़का तुंगीब्रा गांव से बिलोंग करते हैं, जो कि वाजाओ एरिया से हैं। लेकिन बताया जा रहा है कि कुछ महीने पहले उनको अक्सर केके रोड पर या नेशनल हाईवे 27 पर उसको देखा गया है, लेकिन ये 3 महीना से उसका कोई अता पता नहीं। इसी कारण उन लोगों ने इस विषय को लेकर थाना पर भी उनका बारे में एक एफआईआर दर्ज की है, साथ ही साथ एक फोटो भी वहां दाखिल किए हैं, लेकिन अभी तक उनका कोई खबर नहीं। इसी सिलसिले में उन लोगों का क्या कहना है, उनको आपको सीधा सुनाते हैं। जोंना वाजाव हाफाय सुबुं आथुंगिब्रा ननै सुबुं आनि बुमला केदाव लांगटासा आनि बसा हेरेन बखर हामिया दादा दावदिं बायहे सिगां हाबाखै थिथा आमा सिगां हा दावदिं बाय नें खजरा दा थावैयाखे नखा मेथाइ सिथावहा नखा मेथाइ सिथावबाय यावना जें हो आनसाखे लाइफेनखा लाइफेना दा फायहि फ्राय इबो थुंगिब्रा नलेहा माइथाइ ब्रि सा थौसे आखालांखा बन यावना उले सस दंखा बन यावना बायगफिनखा दहा बायगफिनबान यावना एप्रिलनि मार्च लांखा मार्च बदायनि 27 तारिख बायगलांखा बसायना बसमथि बसाय उदैबानि नालैला फाइब्ला फायदो थांफिनदो थ' बखालिला बायग फायखा थांफिनिया उदैबानि बिदि जामा ह जोंला गमा सामा थानाबो जों लाइसिरि जादा देंदो फट'रि जादा देंदो आर गेबेन माथाय हेथिन हाबाखैबो जों नांलायखा उदैजां वैसे वाथ'खा जों खबर माइया उदैबानि एराहा जों हुमा बफा फैब्रा ननै सुबुं खोनारि फैबा अरहला गेबेन निया उलैसिने जों मनाहा मजायाबा को रावजामा रावजामा माइदो खबर माइदो थाला एराथ'बो खोनारि जिनेसाथ' खोनारि थानाथ' खोनारि उदिस्तादा जों एरा जों माबफा हाइसुला फैदो मना बफा थिखा आं बुहाबुमा आं बुमजाखा हमथा आथिखाला आं बिसा मनाहा बुहा दंबाला थुंगिब्रा वाजाव हाफाया दंबा बिदि बखर हामिया खालि माइबा फैबा दावखुबा दाथां थिखाव खोनाया दाहिन बायथियाव खोनाया गारिया थांनायाव फायारो फैबोसिंबायलाबा बेराथायारो फायखौ सिंबा सिगां हाला नुबा हेरबोनबा दानिया थिखा ओरैनो खारिदि जाखा दुहाला नुखा बिदिनो बिसाय बसमथि बिसाय नुखा दाइन जाखा बखौबावसोबो मिसिमाया थाना बोरैलाखा हाबांसुनाबो हायलाखा उसिखौबावसोबो माया ओरैबोने उजा बुखा सिगांहा हाथिखिला दंबा बखर हामि बायगौबा आंनि बखर हामि बायगौबा लावसाखा उनफ्लायगा दा दुखु हाथि जाजावबानि मोजांला गारि गुरा बांबा उदैबानफ्लायहे आइ हामियावनो जाखा दाथांथियाव खोनाया दाहिनथियाव खोनाया बावहे थुंगिब्रा आफायानो जाय होफिनखा थुंगिब्रा राम माइथाइब्रि दंखा माइथाइब्रि दंहे ओरैनो खालिखौ दावखुबा दुहाला नुखा दाइन थांबोसिङा खबरफोरबो मिसिमाया बेबायदिनो आं
राजिरावने आं गले खायस्लाबा ओरै मासे आं जोंला हागंदां जियाबा मिसेमाबो गेरे हाजिबो गेरे खाहा बावलाबा आनिबो साखे तेजपुरा पेन्सिल लांनाय नामो उफाय गेरे खागिलिबा दंलाबा आमदायला गेसालाबो लाखामो सेखौ फ्रांनियाबा थिबो बायगयाबो से गेसाहु नांमो मुसिबो उफाय गेरे खा दुखु जों बमाफा दुखु नांबा दंलाबा देखलायनां हामा जादे आनबुसा बकर हामिया थियाबा हामसे हामिया सिथे जाया ब नहासे दांनिया लाबा जिया लाबा गखाले आन्दिखौ बाजिया थांमा थिबा नायदा थां थिखाबो थांलादो उदैखौ दुआ बायगौ बुबो हाबो जों बमाफा मिथिया बायगौ बुलाबा बायगौबा लामै लामैने खबरखलाय लाखामो माइलाया उदैबानखलाय गो दुहा इबो मिसा जों बमाफा गखाय सुलाबा